खुलुमका तिप्रा हास्तेनि जत ताकक बुकुक समनो तिनी आहाय नाहाय तावाइसा फेसबुक लाइव फाइमानि ककबुमा अंखा बसकां 23 तारिख अक्टोबर सिनि हास्तेवो सिविल सोसाइटिनि बुखाक्ते काइसा 24 घन्टानि बन कबक जाखा अ बन रुगै गोबांमा बररक सुंखा तामो तामो दिमान नतयै अ बन कबक जाखा गोबांमा बर कमेन्ट खायखा तिनी आं जे फेसबुक लाइव फाइनाय नै जे फेसबुक आं जे सैरिमानि संका 24 घन्टा बन खलाइले ताम मुंसेनाय गोबांमा बरक न संका बन खलायै जों चिनि मानथायरक न माला मान न नै अमतिरक गोबांमा न संका ताबो ककबुमांखा जों जे दाबिनो तयै फाइनाय 23 तारिख अक्टोबर चबा खलायनानै गोबांमा बरक न जोंनो साका बा कमेन्ट लगो बसैका इलिगेल माइग्रेन्ट न तयै चबा मुथाक जाकै देरां थांखा तांगे इलिगेल माइग्रेन्ट न तयै ताबुक चबा खलायजाया अमतै गोबांमा बरक न कमेन्ट बसंका ताबो ककंखा चबा खलायना फना काइसा जरा नांगो वातिनि मल जरावो चबा खायना फानो गोबांमा जोंजाल आसायो वातिरक वाखाय लुकरक फायनानि थांफाय खायनानि कस्तंगो आ जरा ताई चिनि हुकबार हिनि तंगो खेतरक थांगै माइरक बरनान नांगो हुग्रक माइराना नांगो का अमरक नबो वानसुगै जों चबाव मा नखर जों साइड तैसा वानसुमा बाय उंगिया जता फासिं नाहारि न जों कगमा सावो चबा मा खलायो 23 तारिख अक्टोबर सिविल सोसाइटी नि बखाक्तै जों जे बन नुमानि कगबुमा अंखा अमो राजनैतिक बदलतै खायै जों जुदि आन्दोलन खायगा काय गोबांमा बरक सावो राजनैतिक बदलबाय सबा खायतै कोन मुंसांलिया ताई कैसा ककबुमांखा राजनैतिक नि फातारबो गोबांमा चिनि दफा हाना हामजांनाय चिनि लुकुरक दंगो बरकनोबो जों खबनान नांगौ बरकबो तिप्रासा बरकबो हाना हामजांनाय बरकनोबो तै दुलानि नांगौ बरकबो चबा नखना मुसुम जागौ आबुनि बागैनो जों सिविल सोसाइटी न तयैबो जों उरां उरां चबा मा नखर थानाय 7 तारिख जुलाई 2025 आगरतलावो जों इलिगेल माइग्रेन्ट तयै काइसा कतरमा रैली खलायखा बांलादेशी पोस्ट बैक बांलादेशी गो बैक हिने आनी साइमामा मते अमनो कतरमा आगरतला शहर पयला बांलादेशी गो बैक बांलादेशी पोस्ट बैक हिने रैली कतरमा खलायमानि सिविल सोसाइटी नि बखाक्तै 23 तारिख अक्टोबर जे मानथायरनो तयै जों चबा नखरनानि थां तंगो अमरक नि बिसिंगो तंगो पुइले 1 नम्बर न इलिगेल माइग्रेन्ट रंनो नायतुगु तिख्लायनानि जारा बांलादेश नि फाइनाय चिनि हाव सेगै तंफायनाय चिनि मानथायनो सेगै तंफायनाय बरकनो नायतुग तिख्लायनानि गोबांमा बरकनि क्वेश्चन जे 2024 ने 31 डिसेम्बर जरासे केंद्र सरकार साखलाय रिखा बांलादेश नि जे बरक फाइनाय बरक चिनि हाव तंमाननाय नागरिक तंमाननाय होननाय अब नोटिफिकेशन आनि मकलो बकलायखा चिनि हास्तेनि जत्त रोंकरों ताई लुकुरंनि मकलो बकलायखा ककंखा मसे तिनी सीएन कार्यकरिमानि यागुलो तिनी से खर बसक इलिगेल माइग्रेन्ट जारा त्रिपुरा हापैनाय बा भारतवर्ष हापैनाय खर बसकले ऑनलाइन ते एप्लाई खलायखा विधानसभा क्वेश्चन दिजाखा आं निजे क्वेश्चन दिखा ताई चिनि कांग्रेस नि अजामा सुदीप्राय बर्मन ब क्वेश्चन दिखा चिनि जॉइंटली क्वेश्चन रिमानि यागुलो त्रिपुरानि चीफ मिनिस्टर ब्रह्मगनां मानिक साहा जी बसाका ताबसक जरा सीए त्रिपुरा लागुंगमानि परेवो खरक चापानो
एप्लाई खायाखै नै काई ताबुक जे त्रिपुराओ 2024 ने 31 डिसेम्बर पर्यंत जे मन जे फलक जांग माने 2014 ने 31 डिसेम्बर ने होते 2024 नि ताई 10 बছর जे फलक जांग माने जागुलोबो म ताबुक अ फेसबुक लाइव खाई तंग जरा खरक चापानो केबो सिटिजनशिप माननानि बागै ऑनलाइन टिखाय सेनि राइदातै एप्लाई खायनै करिखौ ताबुक कखंखा चिनि हास्तेनि सरकार स्पेशली होम डिपार्टमेंट जे तै तंगनाय केंद्रनि निर्देशना रिमानि यागुलोबो तालसानि जरा खाय रिमानि यागुलोबो एवं तालसानि परेबो ताबसक जरा तांगै याप्रि कराग्रम जागिया गोबांमा बरक नि प्रश्न बुनि हाव दिल्लीवो गुजरात महाराष्ट्र दिल्लीवो आसामो कराक याप्रि रमजागै तंगु त्रिपुराओ खायतांगै याप्रि रमजागिया नरक बिबासा आनबो असंमुं के कगंखा ताकुरक बुकुरक चिनि जे नाहारमु इलीगल माइग्रेंट नतयै चिनि जे सभा अ सभा जों मथागिरियाखौ ताबु कगंखा अ जे इलीगल माइग्रेंट रक्ता चिनि हावा हाब तंफाय माने अब ताबु बरक नै इलीगल कारण बरक अरक खगै तंफाय माने सीए राइदातै जुदि बर एप्लाई खायनानै थांखांखाय प्रथमनो नरक आ सीए नि जे फर्म फिलअप खायनानै नरक ऑनलाइन टिके एप्लाई खायनादि फर्म न काइसे 1 by 1 नरक नायथाने काइसा जागा ऑप्शन तंगो आ जागा बांग्लादेश नि कोनो डॉक्यूमेंट्स ब साबमिट मा खायनाय आरो भोटार तालिकाओ आइनि कोनो भोटार आईडी कार्ड तंखाखाय पासपोर्ट तंखांखाय अथवा आरो कारेन्ट बिल लिमाने तंखाय अथवा बिन खेतनि कावला तंखाखाय आरो ब साबमिट मा खालायो आबुनि बागै गोबांमा चिनि त्रिपुरा हावो बांग्लादेशनि बररक हाबै तंफायमानि बर एप्लाई खायरागिया एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बरक एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बांग्लादेशी हिसाबै शिकार खायमा नामा निकलायो हेकैनो बरक बांग्लादेशी शिकार खायमानि लगे लगेनो बरनो डिटेंशन कैंप मातलांनाय गवर्नमेंट कारण इलीगल माइग्रेंट हिनको सिमानि यागुलो बरक उनकोबो कोनो फातारो तंगै माया गवर्नमेंट बरंनो लगे लगेनो डिटेंशन कैंप मातलांगो काय आबुनि बागैनो जे ताबुक त्रिपुरा हावा गोबांमा लाख लाख जे बांग्लादेशनि बररो हुइजागै तंफायनाय अरो जे फेक डॉक्यूमेंट सबमिट खालायै जे भोटार आईडी कार्ड रेशन कार्ड तारपरे खायनिनि आधार कार्ड अमर जे तिखाय तंमानि मोर बेबाक न बरक आबो इलीगली बाबे तिखायखा बंग आबो फेक डॉक्यूमेंट आबोनि बागैनो बर किरुइ तंगो जे अर सिएतै सिटिजनशिप नाहानानि किन्तु चिनि कखंखा ब 2024 ने 31 डिसेम्बर फनंथन नों बिनि कागज पत्र वेरिफिकेशन खायदि ब जुदि भारतनि नागरिक मानन मुसुंगुइ तंखा गेकाय ब एप्लाई खायतो किन्तु एप्लाई बो खाया और हुइजागुइ तंनाय चिनि मानथेबो सेगै तंनाय चिनि हाबो सेगै तंनाय अमुंगुइ माया म भारत बर्षबो मते आइन चालुं माया किन्तु कखंखा त्रिपुरा राज्यबो भारत बर्षनि आइन ताबुक गेकाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे त्रिपुरा राज्यआव जे हाजार हाजार लाख लाख जे बांग्लादेशी बर्डर ताबुक इलीगली जे हाबै तंमानि अमो दातिनो बरंनो नायथुक तिख्लायना नथन अथवा जे बांग्लादेशनि बररक ताबुसिन हावत तंगो बरक रायदातैखाय सेनि रायदातैखाय सिटिजनशिपनि बागै बरक एप्लाई खायना नथन एप्लाई खायरंनो बरनो दातिनो रमना नथन अ दाबिनो तैनो 23 तारिख अक्टोबर जों बन्दा गखा गभर्नमेन्टनो प्रेसारिनानि बागै गभर्नमेन्टनो जों मकल कायनानि बागै चिनि अ बन जों कल खायका कारण सरकार सिरिं सिरिंखाय तंखाखाय बंनि खुनजुआ कलाय बरन खुनजुआ हाबिया बंनि मकल कलाया आबोनि बागैनो 23 तारिख चिनि 10 चिनि जे दाबिनि पुइलांखा जे केंद्र सरकार जे दिग निर्देशना रिमानि त्रिपुराओ जे बेनि बागै बरक हापाय माने बरनो नायथुक तिख्लायना बागै जों साका चिनि ता कैसा सेकेंड डिमांड निकाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट बा जिल्लाओ कैसा काय डिटेंशन कैंप चालू खालायनानै
tamni bagay hingkai oro okok kisa angno rongno khursai sawano jeng illegal migrant ni choba khalai tongmani mo sudu jeng simi civil society simia chini bubagara gobang ma jorawano illegal migrant no tui kok saka illegal migrant no Tripura haste ni rohana ni kok saka tabu titi edisiwo Tripura mothabai khajak government choli huitong onek koglam onek salaimani ulowo titi edisi government thanai 20 तारिख सेप्टेम्बर 2025 साल मारिवो कायसा नोटिफिकेशन जारी खालायखा ओ नोटिफिकेशन जारी तयै जों बुसकांनि सालो तिति एडिसि एलाकाओ जारा तंनाय इलिगेली बेआइनि बाबे जारा हाबै तंफायनाय बरंनो नायथुक तिख्लायना बागै जों नोटिस जारी खायनाय दातिनो सम्भवत जों नभेम्बर तालनि सिमी o notice rinani yapri karak romnai फाइनाय 27 तारिखो बुबाग्रा नि तैफांबाय चिनि कायसा तिति एडिसिनि एलाकानि जे कमिटि खाजाखा इलिगेल माइग्रेंट इशुनो तयै अबनि कायसा मिटिंनि परे वनो जों याप्रि रमनाय चिनि तिति एडिसि गभर्नमेंट जे बांग्लादेशनि बररक चिनि एडिसि एलाका बबो जागा हाबै तंफायका बरंनो ना नाय बुताल लिस्ट नातु नाय कामिओ थांगै प्रशासन नि बखाक्तै बरंनो नोटिस रिजांनाय का अ नोटिस जारी खालायजाखाय कम नोटिस अमंखाय को नोटिस जारी खालायजाका अ नोटिस गोबां मानसिनि प्रत्येकटा जुनाल लन कमिटि दंगो आ कमिटि रगो जों नोटिस सिमामेन परे साब जुनाल हियारिं मुंनाय नोटिस सिमानि परे बरनो जों डेट साइरिनाय मुसिक तारिखो निनि हियारिं मुंनाय हनै गाय ताबो ककंखा हियारिंगो तामो सोंजांनाय हनै गोबांमा बरबो सोंगु हियारिंगो तंनाय जे बनो जों साजांनाय जे निनि डकुमेन्ट जतन तुबि फाइबेदि ताई 1971 नि 25 मार्च नि आगे जारा त्रिपुराओ हापैना विशेष करा चिनि एडिसि एलाकाओ जारा हापैनाय बरंना डकुमेन्ट्स न मातनिनाय अ डकुमेन्ट्स न जों आबो आमजगुइ नायजांनाय आबो चिनि हियारिं नि बिसिंतै जे बरंने 71 नागेनि बिनि बुफाने बुसुनि कोनो डकुमेन्ट फनगैमाया बिनि फाइल आलादा खायजांनाय एवं जारा फुनुक माननाय बिनि फाइल आलादा खालायजांनाय ओंखाय आबुनि बागैनो जे जों ओ जे आइडेंटिफाई उमानि परेखायनो जों आबुनो डीएम नि थाने रजानाय एसपी नि थाने रनाय चिनि एडिसि एलाकाओ इलिगेल माइग्रेंट हाबै तंफायमानि म जों फाउन खायमाका बरनो नायतुगुइ मानखाय हनै रजानाय ओंखाय बरनो नायतुगुइ मामान परेखाय जों या प्रिरमनो बागै जों खायजांनाय साजांनाय जोंनि अफिस नि गने टिटि एडिसि गभर्नमेंट बुखाखै जों साजाय आबुनि बागैनो ओ जे इलिगेल माइग्रेंट न तनिना बागैनो डिटेंशन कैम्प नांगौ जेता आसामो 9 जना एप्लाई खायमानि बिसिंगो 3 जना सिटिजनशिप मांखा किन्तु तै बाकी 6 जना जारा एप्लाई खाने बरक माया बरक ताबुक डिटेंशन कैम्प तंगो अब आसामनि चीफ मिनिस्टर बो साका अकंना आगिबो आं साका ओंखाय आबुनि बागैनो जों जिनि सेकेंड दाबिंखा जे प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव प्रत्येकटा जिल्ला वो कायसाका डिटेंशन कैम्प खालायनानै 3 नम्बर चिनि दाबिंखाय स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानै ताबुक आरो वेस्ट डिस्ट्रिक्टआव स्पेशल टास्क फोर्स गठन खालायजाखा तामनि बागै इलिगेल माइग्रेंट नङा किन्तु जों आरो नुखा जे आरो सुदु डिफरेंट पुलिस न सिमसे आरो तुयै इनको नि स्पेशल टास्क फोर्स गठन खायजागो चिनि कक उनखा बीएसएफ इंगाखाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे ओ आसाम राइफल बीएसएफ नबो स्पेशल टास्क फोर्स अंतर्भुक्त खायनांगौ बरनबो दावै स्पेशल टास्क फोर्स गठन खायतांगौ अब बाय फान कराकनाय कारण त्रिपुरानि पुलिस तारो ताबुक जारा तंनाय बर अनेके न बांग्लादेशनि फाइ अरो खगै फेक डकुमेन्ट तिख्लाय चाकरि ना हानायबो तंगै मानो काय आबुनि बागैनो जों नायो जे गाहाम काय नायथुगै तिख्लायनाय गाय बीएसएफ तै आसाम राइफल जवान नांनाय अफिसार नांनाय ओ स्पेशल टास्क फोर्स अबनो चिनि दाबि तंगो ओ दाबिनो तैनो जों बसकांनि 23 तारिखो चिनि बन कबखा तै कायसांखा बेनि विदेशी अनुप्रवेश ताबुक जे हाबतंमानि अमनो मोथांनानि बागै जों इनार लाइन पारमिट नि दाबि खालायका ओ इनार लाइन पारमिट उनखा 1993 सन
एटीटेब ललित बर्मा ग्रुप बाय स्टेट गवर्नमेंट नि जे चुक्तिंखा आरो इनार लाइन पार्मिट कक सैजाक दङ स्राय स्राय खालायो राज्य सरकार केंद्र सरकार ना अपने प्रस्ताव रहकाय नै त्रिपुरानि विधानसभा आं क्वेश्चन नि माने अब दिसे लावंखा सोंनानै कोनो सुजुग मालिया आइपानो जों आबनो ओ जे चुक्ति अनुसारे जों दाबि तिसाका केंद्र सरकार नो बां चिठि सैख्या होम मिनिस्टर नो चिठि सैख्या जे त्रिपुरा इनार लाइन पार्मिट चालू खायनानै उनथु हिनै एकाय चिनि दाबिवो ओ इनार लाइन पार्मिट त्रिपुरावो बांलादेश नि बरक हापायमानो मथागनानि बागै चालू खायनानि बागै जों दाबि तिसाका इनार लाइन पार्मिट चालू खायके तामो चिनि लापुंनाय अब शुद्ध त्रिपुरासानि नंगानो आबनि कगया हामारि फाइन आबनि कगया गवर्नमेंट नि टैक्स बो माननाय जे कोनो बरक फायजा हिंकाय बो जागा फायनाय बो जागा तंनाय आबो कायसा बो रेजिस्टार मा खायनाय एवं जे जागा तंग बो कत दिन तंनाय आबो रेजिस्टार खामा खायनाय नखर थांगाकाय बतावायसा ओकनो सावैमा थांनाय अफिसर बो जानगै मा थांनाय जे लामातै फायो आ लामातै थांगाकाय बो जानगै मा थांनाय ता हिंकाय अब दिल्ली न कायसा त्रिपुरा बसे बरक हापका बसे नखरका आबनि कायसा हिसाब उंगै तंगो हिंकाय आबनि बागैनो त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट किसुदिन आगे आं मणिपुराव बुबागारा बाय थांका थांमानि यागोलो जों तो इलेक्टेड मेंबर एमएलए नि बागै सिनि इनार लाइन पार्मिट नांया किंतु जरा गवर्नमेंट ने कोनो सर्विस खाया बा इलेक्टेड मेंबर या बनके इलेक्ट बरक इनकाय इनार लाइन पार्मिट नांगो गे बरक पार्मिट नानो थाखाय 20 टाका रां जमा मारियो जमा रिखाका अब गवर्नमेंट नि रेभिनिउ ओ थांपायो एवं बो जागा तंगैनाय साल बोसोर तंगैनाय बो तामनि बागै फायका आबो रेकर्ड तंग थांगो गे आबोनि बागै न सिनि डिमान्ड हिंकाय जे त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट दाति दाति चालू खायनानि बागै ओ दाबिवो जों नारक जाखा ता कायसा कखंखाय जे नरक जतन साइमानो जे त्रिपुरा मथाबाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि त्रिपाक्षिक कायसा चुक्ति माने आरो लैंड राइट्स नि कक साजाक दङ पलिटिकल राइट्स नि कक साजाक दङ चिनि कल्चरल डेभलपमेंट नि कक साजाक दङ चिनि लैंग्वेज डेभलपमेंट नि कक साजाक गोबां मा साइट दं गाय ताबुक जों ककंखा अचुक्ति खायमाने तिनिफ्राय 18 मास जों काय थांका जों अनेक बार केंद्र सरकार थाङै जानखा लास्ट जों होम मिनिस्टर मालायका बुबाग्रा सहकाय बरक सावक तिनिया खाना जों खायनाय नाय दङ अमते खायनाय अरबा जों चीफ मिनिस्टर बाय मालायका अमनतयै गोबां मा इसुनतयै जों मालायका तिनिया खाना हेनि दं कि आबनि बागैनो जों ताबु जे नायो जे चबानि बिसिंतै जों कायसा प्रेसारिनानि बागै अमनो जों नायो जेतु गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट एवं स्टेट गवर्नमेंट कक रिखा जे जों नंनि अधिकार नंनि मानथायनो जों गसि नाहाका अमनरनो रिनाय हनै का जों ताबु सानो जेनि मानथायनो रिदि हनै गोबां मा बरक सावो नंनि त्रिपाक्षी एकट्टा मुंखा बेंग कमायदा थांगा पगुइदा थांगा न अनेक बरक संगु जोंबो काफ्रायनो दङ बुबागारा चिरा खगन दङ मुक्ति किखलाय साइनो दङ सबार नखरि दंब्ले नुंनाब्ले नर हिंकाय ताबुक जारा चुक्ति खायनाय त्रिपुरा मथाबाय जारा चुक्ति खायनाय बरक सिरना नायाब्ले का आबुनि बागैतो जों आंदोलन खायतों आबुनि बागैतो जों तिनि 23 तारिखो सिविल सोसाइटी नि बखाक्तैबो जों तिनि बन कल खायताब्ले आंदोलन नखर काब्ले हिंकाय बाक्सा बाक्सा बर हनो बिको नंनि त्रिपाक्षी एक चुक्ति माने बिको नंनि नो कम्प्रोमाइज र गोबां मा बरक गोबां मा दरने नंगो खायो बुबागारने हेनो थकाय हेनो गोबां मा बरक अंको खायो का आं सानानै नायो जों किसिनि मानथायनो मानथै दे जों नाया उंतंबा जों सानैन तंगो चिरो खगन तंगो बुबागारन लगी जों जत्तो त्रिपुरा सारनो चिरो खग तंब्ले किसु बरकनि बादे के जोंले बर चिनि मानथायनो तारिदि ताबु कायजकरि ताखायदि हिन दंखाबा जोंबो नाय तंब्ले रिदि चिन अधिकार न रिसरियां काय जों खाय ताम खायना आबुनि बागै त तिनि सबा आबुनि बागै त जों तिनि लामा नखरनो नां तंगो गा आनि ककंखा जों वानसुगै कक साननानै नांगौ मादा माने 18 मास जों चेष्टा खाय तंगो गवर्नमेंट नि उनको बाय जों अनेक अफिसार बाय जों मालायका होम मिनिस्टर मालायका चीफ मिनिस्टर मालायका चिनि त्रिपुरा सारंनि हामकारायनि बागै मानथायनि बागै चिनि सुक्तिनो कार्यकरि खालाय दिनै तिनि खालाया तिनी सेंट्रल गवर्नमेंट नोटिफिकेशन 1 मास नि रिउई इलीगल माइग्रेंट ना तिखान से कार्यकर खाइजाया सब चिरा खकाबा
bo party chira khokka buba garano kare tipra motha kare civil society kare sabo chira khokka kebo to chira khokya buba garan chira khokka na bole gobangma tipra rajnitik dol tongo kebo khorang tisaka kebo khorang tisanai kare tangi tisaya karon jatiyo rajnitik dol tongnai je netaro boro khorang tisai meya tisanane bong odikar kare bong ni phan kare bor tipra sarani kok saragya tipra sani manthani kok no saragya borok nijini manifesto bo je kok rimani aboni implement khaidi hne porjonto borok saragya jodi borok sarak kakai 125 amendment bill pass khlaye tripura wo titi edisio borok khomata ri mangkham maya borabo kok saragya tini borok 125 amendment bill pass khaye edisin jago khomata ren je kok samani tini 7 bosor lai thangka tini 8 bosor kaitong tangi tini chok tin tang kaisa kok saragya jeng bisi election khalainani bage 2016 ni pore bisi election nungya high court case khaika high court order ikha supreme court last bubagara thangka supreme court jeng case ma khaika bisi election ni bage ekta elected body tipra rajyo edise lakawo korei jeng sanka khaidi nini general elakawo panchayat nirbachan ngo municipality council election ngo বিধান সভা নি ভ্যাকেন্সি তো ইলেকশন ngo কিন্তু তিনি তৃতীয় এডিসিও কাই নিনি বিসি ইলেকশন নঙ্গিয়া দুইটা ভ্যাকেন্সি কাউন্সিল নি আর ইলেকশন নঙ্গিয়া খালাই জায়গা কোন ইলেক্টেড বডি করে তাঙ্গই খালাই জায়গা অকক সিংনা নাঙ্গো অকক সিং সানানি নাঙ্গো তাঙ্গই খাইরা গিয়া বরক তামনি বাগে তিপ্রাসানি হামক্রাই যদি নং নাই টংখাকাই তিপ্রাসানা যদি হামজাগৈ টংখাংজাকাই या जे बिसि इलेक्शन खालाय दिनै 125 amendment bill pass खालायै इनको तिप्रासन याव क्षमतारिनि सारगिया गोबांमा बरक सावो बुबा ग्रान टेन्टायो तिनि नुखाना नर बरकनि चेहारा न बरक सारागला कोन दिन सारगिया बरक तिप्रासन तुयै तमसा सिकिरे उंगै तिप्रासारनो तमसाना ननमति दाबि रिवाने खतंग रिवाने उ आगि सिपेमनि हाय नंनो पुन रिवाने वाग रिवाने अमो सिमी साइ तिप्रासन बान्देवै तिप्रासारं न थकायै तिप्रासन हासेकनानि तिप्रासन अधिकार न छेकनानि अमो सिमी से बरक चाइतो गइतंग तिप्रासारं न तुयै थंगै बरन तमसा सिकारि स्लामै आबो खायै चिन तिप्रा हानो तिनि थै थपसा खिखलायै चबा खलायावै हानो सेगै नाखा चिनि मानथेनो सेगै नाखा चिनि पलिटिकल राइट्स चिनि एडमिनिस्ट्रेशन राइट्स बेबाक न सेगै नाबैखा वानसुगैना दि ताखौ बुखुरो जों ब जागाव तंताबो गाय अता कायसा चिनि अंखा दाबिंखा जे 6 नम्बर चिनि दाबिंखा कक बरक बासाना रोमान स्क्रिप्ट बाय चालु खायनानि आबनो गुसना खायदे ने तांगै अ दाबि तिनि सिमिया मतिसिन संविधाननि अधिकार तांगै सिंनो रिजागिया तिनि मिजु भाषा जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाकाय तिनि जुदि खायसिया जयन्तेर सैमा नंगाय तिन नागारक जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाकाय चिनि भाषा काय तांगै सैमाया अनेक बरक सावो आबो भारतनि अंको या स्क्रिप्ट या हने भारतनि स्क्रिप्ट यांका तिनि लाडागो बायके रोमान स्क्रिप्ट बाय लाडागनि भाषानो सैनान बागै राष्ट्रपति नोटिस जारी खालायखा एट शिड्यूल न बादिग्रादे एट शिड्यूल अरंगाना किन्तु त्रिपुरा गभर्नमेंट तो अरनि कक बरनो सैनानि बागै रोमान स्क्रिप्ट बाय सैतु हने नोटिस जारी खायदि मामले त्रिपुरा गभर्नमेंट तांगै खाया अमो सीपीएम जे रकम कांग्रेस जे रकम भाबुकनि जे सरकार तंगै बरबो सेम न चिनि त्रिपुरासानि कोनो मानथाय बर रिजनानि मुसुमिया चिनि संविधान अधिकार बर नुतान बर खाखला यगजागो बर खाखला ब्र यगजागो चिनि बररक लेखा गोरोंथन अब बरक नाया 1800 बरक सावो सबका विकास हनै बर सबका विकास सिंगाकाय तांगै तिनि रोमान स्क्रिप्ट तिनि तांगै त्रिपुरासारन कक बरक सैनानि क्षेत्र न नोटिफिकेशन जारी खाय साख्लायमैया आबोनि बागैनो आं सानाय जे रोमान स्क्रिप्ट न स्टेट गभर्नमेंट दातिन नोटिफिकेशन खालायै चिनि कक बरक न सैनानि बागै चिनि अधिकार न रिना नोंथन आबोन तयै चिनि चबा अबसम खालाय दं एबं खालायै थानाय ताय कायसा ककंखा चिनि त्रिपुरासारंनि एसटी सर्टिफिकेट नावै
गोबां मा borok tabuk chakri khlai tongo কয়েকটা যেটা আন থানি তথ্য মামলাতেই আং চিঠিবো সইকা আবনি প্রতিবাদবো খাইকা কিন্তু 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা এসটি ফেক এসটি সার্টিফিকেট বাই প্রমোশন মানি তঙ্গো ফরেস্ট ডিপার্টমেন্ট খরকসা প্রমোশন মানমানি আবনি বিরুদ্ধে স্থিতি শিকা 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা তাম সানাই দাখুগ্র কিছু অ্যাকশন খালাই জায়গা যত কিছু ন जों कासो जागै दङ जत किसुनो जों सेफले जागै दङ जोंनि मानथायनो बुसेगै जाय दंफानो खरांथि सापानो आबानो कोन अंक कार्यकरि खालायमाया कारण जों तिनि मेजरिटी दङ माइनरिटी थांका जोंनि थानि तिनि पलिटिकल पावर करै एडमिनिस्ट्रेशन पावर करिखा आबोनि बागै जोंनि कगनो केबो खानानै नाया आबोनि बागैनो जों सभा शुधु जों इनकलाब जिन्दाबाद बा लामाव सिमिया दिनै जों हरतालाव मा फायजा गोबां मा बरक साव 24 घन्टा ताम खायनानै 100 घन्टा रेडि जेम दाबि माया सारिदि ताखौ सभा आमतिखाय उन्या जों मानसुंना नांनाय तेरेक तेरेखाय चिनि सभानि हमसां जों सोंग्रि न दंगो जों बोथारिया जरा जराव चिनि जोंजार चिनि बर रंनि जोंजार न नाहारैबो जों सभाव किसासा लेना वइमा दं तामनि गाय चिनि लोकरकबो तो बिगरा मानसि हुगो थानो नांगौ खेतो माइ बनो नांगौ वातै पामतै आबरनो वानसुगिनो जों उराम उराम किसाबो थागै मा दं के आबुनि बागैनो जों सबावो चिनि दबाहनि तिप्रासानि मानथानि सबावो जों कुनु दिनो लेना याखौ जों जातिनो हमसांनो तयै सिंरि तनिखौ आबो किसा उराम उराम किसा चालै थांलायो किन्तु हमसांले सिंगिनो तंखौ आबुनि बागैनो फाइने 23 तारिख अक्टोबर चिनी 24 घंटा निजे बनो सारा तिरप्रावो जत्तनो आं कबगनाय जे फाइदि जे चिनी अबन्न जों जत्तनो राजनैतिक न जों पगलायै जों राजनैतिक बैनो थकक जागै जों जत्तनो कमर थांका जों राजनैतिक बेनार फायावै जों सिभिल सोसाइटिनि माध्यमे खोथालायै थानसा उंलायै चिनी मानथायनि बागै जों नखलायानो एबं बसकांनि साल तेबो जों कतमा सभाव जों नखनाय गायचिनि जे 7 नम्बर दाबी जे एसटी एससी रंनि जे फेक जे चाकरी नाहारि तंमानि डकुमेन्ट्स बाय अबनो तातारि बातिल खायना नंथो अ दाबीबो जों नारखा ताय कायसा ककंखा जों अल गोबां मा चिनि सिभिल सोसाइटिनि बरक बाय जों कक सालायका गोबां मा बरक जों मालायका जे चिनि थानाय 2024 नि सेप्टेम्बरनि 4 तारिखआव दिल्लीआव चिनि सिलाइबाय सभा खालायनाय एनएलएफटी एवं एटीटीएफ बाय जे त्रिपाक्षिक चुक्तिमानि आरो लैंड राइट्सनि कक दंग पलिटिकल राइट्सनि कक सुजाक दंग ओंखाय अ चुक्तिबो तिनि इमप्लिमेन्ट खायजायगा उंटंखा ओ चिनि त्रिपुरा मथाबाय त्रिपाक्षिक जे एकर्ड दंमानि अमति हायकेन एकर्ड दं जायगा ओंखाय ओ ताखुक संरबो जारा सिलाइ याखरै सभानि नखरि फायनाय सिलाइनि सभानि नखरि फायनाय अ ताखुक संबो सभा नखनानि मुसुंगो बरबो इमप्लिमेन्ट बंनि मानथायनो